Yake edisi ariano ketal haste samane bagai beskangi nirbasono sini tibrasano thansa khlainya bagai camung dungmung kahama saya kahama nengya kosto khlai tongai tini sara tipra raja goriban ya golo tini sini khumulungo phaisa paijak tini যুবক সংগঠন নরমের বেলায় বেলাকে হামবাইয়াফো খুমুলুং ডিভিশন এঙ্গৈ তাকুরক আংতাবো সানাই जोंनावबो वान सुबुंमा दंनाय এই 25 বছর বামফ্রম সরকার চালকপুরো সিনি পরিস্থিতি বাবাহাই তাবো পার্টি আইপিএফটি BJP गभर्नमेंट फाइबन यागोला दिनै सामंबो बाहाय आबो जों कायसा के जों साना नाया नरक जतन साइमानो मनि बागै जोंरो बिसेस कलायै दिनरो मास गेदेर खायमाने दिनै जुबक संगठनयै जोंबो साना मोसंगो गोबां पलिटिकल पार्टीओ हामजा याकारै राजा प्रजा याकारै BJP CPM भैयाकारै जों कायसे जागोनाव थानसाखौ तंलायनाय मनखा पार्टी IPF तिनि बानावो त्रिपुरालेनि बानावो मनि बागै जों मजरावो राजनीति खायनो जराया जों मजरावो आनि दल से गाहाम आनि संगठन से गाहाम जों से सय फाना नायगलनाय जों से सय फाना फियगनाय होनै गोबां ना बरक गोबां राजनीति कल करंग फायै सिनि दा फाना जेबाबो जों फेवनानै थाङै दंगौ आजाराव जोंनो लामा करनो दगै फाय दंगौ मनि बागै अरे बिसेसके साना कलायो जों बेलायखे बरम रुओ बेलायखे मानिगौ बेलायखे हाबजगौ सिनि महाराजनो मनि बागै ओ आमसानि किसु संख्यक सिनि फुफागारना हामदेरनो मनो कायना मुसुंगौ जों आसक दिन रोमै कष्ट भुगिवै सिनि बरक बोथोर जागा डक्टर जागा रेप खायजागा बिचार कायसेबन माया सिनि बरक SDM सालकथां कथां बोथोर जागा रबि लिटन बोथोर जागा आजाराव नों बियां कमाय दङै आजाराव नों बियां कमाय दङै दिनै आजाराव त्रिपुरा सानि थानसां फायमा जराव दिनै त्रिपुरा साखौ थानसा होना जायो होननानै नों दिनै स्लगान फाय मनि बागै कक सानमो जोङो ओ आमथानि BJP रंनाबो जों ताय BJP नि हामजागै सुग्लिया जों मजराव म टाइम जों एकमात्र तिनि सलिउशन लामा कांके पार्टी IPF ति मनि बागै जों त्रिपुरानि मायाखे नों जेसेबां राजनीतिक संगठन दरजागै दं दे अ हानि जों रक्षा कब्जा खालामनायखौ नों बजागा राजनीतिक खायनाय मनि बागै निनो BJP जारा खाय दंनाय अ आमथानि ताखरनो कयना मोसंगो फादे जों खुमुलुंनो हायते खुमुलुं डिभिजनावनो कयना मोसंगो फादे जों ताबो थानसाखौ दंलायनाय दिनै दफाना फियगनाय এই दफाना फियगना बागै मोसामो खांना हारै सिनि सेय जुबक संगठन किरिनार किरियाखारै जों बसखां आगै दंगौ मनि बागै नरसुनो फानोदि जों बसखाङाव हमनाय सेय दफाना फियगासा जों सातों माखै हिमै जों कष्ट खायै जों दफानि बागै जों जातिं दंलाय मनि बागै अ आमथानि जत पलिटिकल पार्टी खायनाय तमा MPD तमा BJP नरनबन अबन कयना मुसुङो फारि जों थानजाके सेय बसखांनि निर्वाचन सेय बसखांनि एडिसि निर्वाचनाव जों त्रिपुरालेण्डनि इसुनति खालायै त्रिपुरालेण्डनि गभर्नमेन्ट बसखाङाव तिसावै जों जेसेखौ पानांथों जों त्रिपुरालेण्डआ नांगौ मनि बागै सिनि बसखाङाव तायबो साना गोरों त्रिपुरालेण्ड इसुनति तायबो सबाय सुग्रु साना गोरों बरकनो जों सेय काउन्सिल बाबुनो जों रहरै सिनि त्रिपुरालेण्डनि दाबिनो जों तिसानान बागै जों फाननाय अ जों फानग्रा थान्तानिबो अबनो जों SMS ना मोसङो अबनो सपर सानमोसङो सेय सिनि युथ IPF तिनङै नों बुसुंनि बासा खांकले जों नुनो काफिगि माथानाय तबो जों बसखांनि निर्वाचनाव सिनि
Tipralen ni kok kena sengti sana bagai assembly pass kanya bagai sengjas ke pana seng council ba pana seng dokol khajar khaidai abo yo dai peptin semai moni bagai atai bisi kok kolok saya hai hai ani seng kolok tai bo kok kolok sanai tango tai bo kok kaham kaham sanai tango tai bo bokta kaham kaham tango boronang jornai moni bagai o chikon sange semase anor ko muthaka jok tono na hambai tai ba hambai ya poro tinoro satung ya kare asukui tona akala rongmo bises kala hambai sini kobong bisik tinoro phaiba o phaikan sungbus kango tai bo samung khalnai sungno phanodi mon bagai ko gosum chitun yo dai pep tilong le tipara le long de pate pep tilong de hambai